คนบ่แช่กินบ่ดังล่ะไปखेबसेल' खोमा गिदिंनानै फैनायนี่ไก่จะพันคันไหนชิดครับไอ้น่ะชื่อมันก็ได้มันรถมาแวะมีกระเราแบบอะไรที่ดูข้าไทยนะเหลือเยอะเลยเนี่ยนี่ไทยเนี่ยखार फैनो रोंदिया खायना थाबो फिनबाय पासल' सोर जायजा एलाय फैबाय नै बयबो फैजोबबाय दे खाराजा खारदो गथ'नि खारनाय जों गामिनि LP स्कुलारनि फांसनाय थि जागोन सान्दुं सानायाव गेदेरफोरनि खारनाय जासिगोन ओरैजाय नै ओरैबो ए ग्रुपनि हिनजावफोरनि खारनाय मा थांब्रैबाय सुये सोर हाखो सेंग्राफोरनि ए ग्रुपनि खारनाय गोसा खारखाबाय सासेया गैला सासेया खारखायो मिथिया नांगौ लाखावबो हायो आखायाव हाबबाय आंनाव ओमफ्राय बैनि सुलादों माबानि खिजुरनि गैला खेबसेयाव ओरैनो हाला सिख्लाफोर खांसिगोन एबार नै खारग्राया साबाल' खारानो सिख्लाफोरा रावबो नै बिलुन सुफ्रैसिगोन ओरैजाय खारनानै गथ'फोरनि बिलुन सुनाय नुफादे थांनानै सुदे बिलुनखौ इच्छा मोनसे सुदे खादोब्रा आबैया बार बिलुनखौ सुनांगौ आसि मोनगोन दायो फैसा मोनगोन बिदि सुदों सिद्धार्था दे बयबो सिद्धार्था बिबेक ओइनि आइथिं एसे आवगायबाय आइथिंनि आइखाम गायबाय आजा जाबाय दे Này, 1, 2, 3
होनबाथाय खारदै से नै थाम होनबा थामाव खारदै आं खाथियाव थाबासो जागोन जों एसे बसायदो नों खिनो दे खार होनबाथाय खार होनबाथाय खारदै से नै थाम वान टु थ्रिखौनो होनो खोमा बयबो बुजिगोन वान टु थ्रि मा बुजिया बुजिखागोन दे दानि गथ' माखाया मिथिखायो थायो नै हायनायाबो दङ हायनायाबो दाखागोन हायनाया गैला नोङो स्पुन दं ओरै स्पुन थां दे स्पुन दे बिबेक गैला ओरैजाय चक्लेट हरनाय खेला होनो सुगासिनो ओरैजाय चक्लेटखौ ओरैबो नुबायथ' नै बेनो खेब दे चक्लेटआ नै र' दख'नाया गुनसै नै आबौ संना जाया गेलेदो नालाय बाबा नालाय आदाया गैया खालै गेलेथ'वा चक्लेट हमनाय नै चक्लेट नायना लागे बाबा नोंहा खरसे जादों नै हाननानै खरसे जादो दै सोनाय जासै नै जाथ'वाखै ओरैनो ट्राइ खालामदों ओरैजाय नै इयाव गाबोन फांसन जागोन स्टेज बानायगासिनो दिनै खेला जादों साराय गिदिं न' गोजा बथलाव दै सोनो रेडि जाबाय नै बथला नै ओरैजाय नै नायग्राफोर ओरै जिरायनानै दं बथलाव दै सोसिगोन नै 라식 खालामनानै बिदि सोनाया थोरै जागोन नोंनालाय गथानै Kurang
산우니야 먹었냐 분씨. 알지, 해주자. बाल्टीको लान्छ बाल्टीको ấy sinh thật nhà dàn xe ấy này ở ra vậy ấy sinh thật nhà vậy ra vậy ấy sinh nhà sa gì cùng nó ra vậy Mà mắt chụp lại mà ơi, thì ra đây không kịp đây video khảo sự khảo mẫu đấy nhá, muốn khang dừng giúp vậy. Hả? Hai cái này nữa? Hả? Cái này hơi ấy rồi, à ta thôi đi bây giờ. Mà thôi nó đây sẽ đứng này. Cắt phải đi. Sẽ làm một cái gì đây này. Punya jenghinan ya lagi. Dia main lagi cukup tak? Sadar, kui main dengan sa? Rồi ini apa sih namanya? Agak sedikit betul. Oh iya seni, selain ini seni, selain ini. Selain apa? Apa selain ini? Bukan siapa selainnya? Macam mana dia sana ini ya? Apa selainnya? Apa selainnya bukan nasi? Bayan. Khoman. Chưa vậy. Thế là quân ra vậy. Pilih-pilih dengan mudah ya. Yang trên này nè, sẽ đến ăn rồi đấy.
Tara phong sai đi đẹp. Ôn nộp. Ôn sẽ phong sai. दूसरे के ले लो यहाँ के लेकर किलिया बस इमन किलिया ठीक है Đi hai khát cháu nữa đông. Just cái này. Solo đam hàng vậy. Mấy gì các bạn? Angry police bos. Áo chơi sao thế? Khi nè sao ra đây? Đây. Kalau kau share sekarang mana musikku? Bol kau tahu ada di mana? Aku apa sih? Adi be pula. Ơi này, không rồi. Đi về, không con, không. Đi về đây đang muốn phải không? Đi về.
गोजानद्राय जाबाय एसे खाथि खाथि थादो फिसा जाबाय मानसि माखाया थैनानै फैबाय दे बिमाया फैदो खेलाखौ जोबजासे नायबासै जों फैबाय न'आव भिडिअखौ एखिनियाव दोनथ'नोसै